खुलुमबाय बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जोङो थांनाय 2024 मायथाइयाव जालांनाय ADRE नि कुइसनखौ सल्भ खालामनो नागिरदों। बेनिनो जेनेरेल नलेजनि गासैबो कुइसनखौ जोङो दिनै सल्भ खालामगोन। बियो ग्रेड 4 नि आरो पेपार 2 मोन आरोना। सेथि सोंनाया जाहैबाय which of the following countries does Brazil not share international boundary with? गाहायनि बबे हादरजों ब्राजिलआ हायुं गेजेरारि सिमा रानलाया? अपसना जाहैबाय चिले, आर्जेन्टिना, पेरागुवे, पेरु। बेनि फिननाया जाहैबाय चिली हादरजों ब्राजिलआ इन्टारनेशनेल बाउन्डारि शेयार खालामा आरो बाखि आर्जेन्टिना, पेरागुवे, पेरु बिसोर गासैजोंबो इन्टारनेशनेल बाउन्डारि शेयार खालामो। Who is considered as the father of zero? सोरखौ लाथिख'नि बिफा होननानै बुंनाय जायो? बेनि फिननाया जाहैबाय आर्यभट्ट। आर्यभट्टखौ जोङो फादार अफ जिर' होननानै मिथिनाय जायो आरो। Between which two major water bodies does the Suez Canal lie? सुइस जाम्फैया बबे गाहाय दै बाहागोनि गेजेराव दङ होनदों? मेडिटेरियान सी एन्ड आटलान्टिक अशियान, ना एटलान्टिक अशियान एन्ड पेसिफिक अशियान, मेडिटेरियान सी ना रेड सी, एराबियान सी आरो बे अफ बेंगल। बर'आव नायोब्ला सुइस जाम्फैया बबे गाहाय दै बाहागोफोरनि गेजेराव दङ होनदों? भुमध्य लैथो ना आटलान्टिक, भुमध्य लैथो आरो आटलान्टिक लैथोमा, ना आटलान्टिक लैथोमा आरो प्रशान्त लैथोमा, ना भुमध्य लैथो आरो लहित सागर, ना आरब लैथो आरो बंगब लैथो? बेनि फिननाया जाहैबाय मेडिटेरियान सी एन्ड रेड सी, अपसन नाम्बार सी। बियो बबे हादराव दङ होननानै बुङोबा इजिप्टआव दङ। मेडिटेरियान सीया थायो साहाथिं आरो रेड सीया थायो खोलाथिं। The Ajahn Pir Dargah is located in which district of Assam? बर'आव नायोबा आजान पिरनि दरगाहया आसामनि बबे जिल्लायाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय जरहाट, माने शिबसागराव दं आरो। आजान पिर दरगाहया आसामनि शिबसागराव दङ। Who discovered penicillin? पेनिसिलिनखौ सोर दिहुनदोंमोन? पेनिसिलिना मोनसे एन्टिबाय'टिक, बेखौ आलेक्जेन्डार फ्लेमिंआ दिहुनदोंमोन आरो। As on January 1, 2024, who is the chairman of managing director of the Reliance Group? बेखौथ' नांनाया कारेन्ट एफेयार्स। The 2024 Summer Olympics was held in 2024 सामा अलिम्पिकआ बबेयाव जादोंमोन? पेरिसाव जादोंमोन ना। 2024 मायथाइनि गोलोम बोथोरनि अलिम्पिक बादायलायनाया जादों पेरिसाव, अपसन नाम्बार सी। By which community of Assam is the Tusu Puja celebrated? बर'आव नायोब्ला टुसु पुजाखौ सा बागानारिफोरा फालियो आरो। अर्जुन एवार्ड इज एवार्डेड फर एक्सेलेन्स इन? अर्जुन बान्थाखौ मायाव बयनिख्रुइ साबसिननो होनाय जायो? बेनो जाहैबाय गेलेनाय बादायलायनाय, अपसन नाम्बार ए। लियोनार्डो दा विन्सी वाज फ्रम which country होनदों? लियोनार्डो दा विन्सीया बबे हादरनिमोन? बियो इटालिनिमोन, अपसन नाम्बार डि। Which of the following is a hill district of Assam? गाहायनि बबेया आसामनि हाजो जिल्ला? बेनि फिननाया जाहैबाय अपसन नाम्बार बी, डिमा हासाव। डिमा हासावआ आसामनि हाजो जिल्ला, माने बेयाव हाजोजोंनो बुंफबजोबनाय। Who is known as the Iron Man of India? बर'आव नायोब्ला सोर भारतनि लहा सुबुं होननानै मिथिजायो? सरदार वल्लभभाई पटेलखौ भारतनि लहा सुबुं होननानै मिथिनाय जायो। How many spokes are there in the chakra of our national flag? जोंनि हादरारि फिलफिलानि गेजेराव थानाय चक्रआव गंबैसे गन थायो होनदों? बेनि फिननाया जाहैबाय गं 24। Who is presently the Supreme Commander of the Defense Force of India होनदों? द्रौपदी मुर्मु, माने जाय प्रेसिडेन्ट बेनो
सुप्रिम कमान्डार अफ द डिफेन्स फर्स जायो। माने भारतनि रैखाथि हान्जानि जौसिन सान्थ्रि गाहाया सोर होननानै सोंदों नालाय, बेनि फिननाया द्रौपदी मुर्मु, जाय दानि प्रेसिडेन्ट। As on 1st of January 2024, which two countries are at war होनदों। बेथ' रासिया इउक्रेना जागासिनो दंमोन। Which of the following countries has Galtram as its currency? गाहायाव होनाय बबे हादरा गुलट्रुम मुद्राखौ बाहायो होनदों। बेनि फिननाया जाहैबाय भुटान। भुटानाव गुलट्रुम मुद्राखौ बाहायो, माने भुटाननि मुद्रानि मुङा गुलट्रुम। In which sport did Labrina Borgohain win an Olympic medal? लाब्रिना बरग'हाया बबे बादायलायनायाव अलिम्पिक बान्था मोननो हादोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय सौलायनाय बा बक्सिं। सौलायनायाव अलिम्पिक बान्था मोननो हादोंमोन। The poem collection Sugandhi Pokila was written by सुगन्धि पकिला मुंनि खन्थाइ बिजाबखौ सोर लिरदोंमोन बा हिरेन भट्टाचार्य। Which sport is the term ring associated with? रिं सोदोबहा बबे गेलेनाय बादायलायनायजों लोब्बा दङ? बेनि फिननाया जाहैबाय बक्सिं। बक्सिं गेलेनायाव रिं सोदोबा एसोसिएटेड दं आरो बक्सिंजों रिं सोदोबा एसोसिएटेड दङ। Which of the following movies was not made by भुपेन्द्रनाथ सयकिया? गाहायनि बबे सावथुनखौ भुपेन्द्रनाथ सयकियाया दिहुनाखै होनदों। कृष्णचूड़ा ना अग्निस्नान ना कोलाहल ना सन्देहराग? बेनि फिननाया जाहैबाय कृष्णचूड़ा। कृष्णचूड़ाखौ भुपेन्द्रनाथ सयकियाया डिरेक्सन होआखैमोन आरो माने दिहुनाखैमोन। बाखि अग्निस्नान, कोलाहल, सन्देहराग बेफोरनि अनगायैबो गासै 9टा फिल्मखौ बियो दिहुनदोंमोन। इंराजि 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 30 अक्ट'सिमाव भारताव सोलिनाय बयनिख्रुइ देरसिन रांनि बिलाइया बबे होनदों? 2000 रां। 2000 राङा बयनिख्रुइ देरसिन मोना। दख'ना इज द ट्रेडिशनेल ड्रेस फर वुमेन अफ व्हिच कमिउनिटि होनदों। दख'नाया बबे हारिनि आइजोफोरनि दोरोङारि गानग्रा? बेखौथ' बयबो मिथिगौ, बर'फ्रासो दख'ना गानो ना। मनिराम देवान वाज इनभल्व इन व्हिच अफ द फलोइं? मनिराम देवाना बबे सोमावसारनायजों लोब्बा दंमोन? पातारघाटनि आबादारि सोमावसारनाय ना फुलगुरिनि दावा ना 1857 मायथाइनि सोमावसारनाय ना भारत नागार सोमावसारनाय? बेनि फिननाया जाहैबाय 1857 मायथाइनि सोमावसारनायाव मनिराम देवाना लोब्बा दंमोन आरो बिथांखौ 1858 मायथाइयाव ब्रिटिशआ फासि होनानै बुथारदोंमोन आरो। Name the state in which the Thar Desert is located. थार बालाहामाया बबे रायजोआव दं होनदों? बेनि फिननाया जाहैबाय राजस्थान। राजस्थानाव थार बालाहामाया दङ। Looking from the Assam, in which general direction is New Delhi located? गोदान दिल्लीया आसामनि बबेथिंजाय दङ? बेनि फिननाया जाहैबाय सोनाबथिं दङ। A person who sets up a business taking on financial risk in the hope of profit is termed as मुलाम्फानि मिजिंजों रां थांनायखौ गियाल'ना जाय मानसिया फालांगि फसङो बेखौ मा बुङो? बेखौ जोङो एन्ट्रप्रेन्योर बुङो। अप्शन नाम्बार बी। Which of the following river flows from south to north होनदों। सुबनसिरि ना मानास ना कपिली ना रङा नदी? बिनि फिननाया जाहैबाय कपिली। गाहायाव होनाय बबे दैमाया खोलानिफ्राय साहा बोहैयो होनदों? बेनि फिननाया जाहैबाय कपिली। अप्शन नाम्बार सी। सुबनसिरि, मानास, रङा नदी बेफोरो साहानिफ्राय खोलाहा बुरलुंबुथुर दैमाखौ लोगो हमहैयो आरो नाथाय कपिलीया खोलानिफ्राय साहाथिं बोहैबोनानै बुरलुंबुथुराव गोग्लैफैयो। The Assamese food item हुरुम is prepared from होनदों। असमिया जाग्रा मुवा हुरुमखौ माजों बानायनाय जायो, माजों थियारि खालामो? बेनि फिननाया जाहैबाय माइब्रा माइरं, माने बरा राइस। बरा राइसजों हुरुमखौ बानायनाय जायो, जायखौ बर'फ्रा आखाइ होननानै बुङो आरो। A distinguishing characteristic of trade at Zonville Mela is होनदों। जनबिल मेलायाव फालांगिनि मुंदांखा मोनसे आखुथाया मा?
थालिरनिल' बायलाय फानलाय जायो ना हिनजावफ्रा थांनो मोना ना मैसो सौलायनाय जायो ना मुवाजों मुवा सोलाय सोल' खान्थि सोलियो बेनि फिननाया जाहैबाय अप्शन नाम्बार डि मुवाजों मुवा सोलाय सोल' खान्थि सोलियो बेखौ माने इंराजियाव मा बुङो बार्टर सिस्टेम ढक्ला एन्ड फाफ्रा आर ट्रेडिसनेल स्नेक्स अफ हुइच स्टेट होनदों ढक्ला आरो फाफ्राया बबे रायजोनि दोरोङारि खाजा बेयो जाबाय गुजरात अप्शन नाम्बार सि गुजरातआव ढक्ला आरो फाफ्रा जायोना बेनि थाखायनो गुजरात which of the following is the lower house of the parliament of India गाहायनि बबेया भारतनि संसदनि गाहाय सदन होनदों बेनि फिननाया जाहैबाय लक सभा आरो राज्य सभाया मा गोजौ सदन आरो which of the following state is known to have highest coal reserves होनदों गाहायनि बबे रायजोआव बयनिख्रुइ बांसिन खैला खनि दं होननानै मिथिजायो बेनि फिननाया जाहैबाय झारखन्डआव बयनिख्रुइ बांसिन खैला खनि दं होननानै मिथिनाय जायो माइबं was the capital of which kingdom माइबंआ बबे रायजोनि राजथावनिमोन बेयो डिमासा रायजोनि राजथावनिमोन दान्डी यात्रा was a part of the दान्डी यात्राया मानि बाहागोमोन होनदों मा सोमावसारनायनि बाहागोमोन बेनि फिननाया जाहैबाय आयेन मानि सोमावसारनाय माने सिभिल डिसअबिडियेन्स मुभमेन्टनि बाहागोमोन बे आयेन मानि सोमावसारनाया माब्ला जादोंमोन होनबा 12 मार्च 1932 मायथाइयाव जादोंमोन साबरमती आश्रमनिफ्राय महात्मा गान्धीया दान्डीसिम माने मार्च खालामदोंमोन Which of the following is not the name of a district of Assam होनदों गाहायनि बबेया आसामनि मोनसे जिल्लानि मुं नङा होनदों सोनाब गवालपारा ना कामरुप मेट्रपलिटन ना सोनाब खोला सालमारा मानकासार ना सोनाब कार्बि आंलं बेनि फिननाया जाहैबाय सोनाब गवालपारा मुंनि आसामाव जिल्ला गैया आरो Which state lies towards the north of Assam होनदों आसामनि साहाथिं मा रायजो दङ बबे रायजोआ आसामनि साहाथिं दङ बेनि फिननाया जाहैबाय अरुणाचल प्रदेश Option number A. Which of the following is not a fundamental right? Right. गाहायनि बबे मोनसेया गुबै मोनथाय नङा राइट टु इक्वालिटी राइट टु फ्रीडम राइट टु कन्स्टिट्यूशनल रेमिडिज बेफोर जाहैबाय जोंनि फान्डामेन्टेल राइट्स नाथाय राइट टु डिजिटेल इनफरमेशना जोंना फान्डामेन्टेल राइट नङा बेनिखायनो एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि Which is the capital city of the United States of America होनदों बेनि फिननाया जाहैबाय आमेरिका जथाय हादरनि राजथावनिया बहा दङ बेनि फिननाया जाहैबाय वाशिंटन डिसिआ USA नि केपिटेल सिटि आरो Who composed the poem करतल कमल मुंनि खन्थाइखौ सोर लिरदोंमोन बेनि फिननाया जाहैबाय श्रीमन्त शंकरदेव बे खन्थाइया मामोन होनदों माने बेयाव मोनबो बावेल बाहायनाय जायाखैमोन गारां हांखो बाहायनाय जायाखैमोन जेरै आकार इकार औकार बेफोर मोनसेबो गारां हांखोखौ बाहायनाय जायाखैमोन माग बिहु इज अ फेस्टिवल सेलिब्रेटेड इन व्हिच मान्थ मागो दमासिखौ बबे दानाव फालियो होनदों जानुवारि दानाव मागोखौ फालियोना What was the real name of महात्मा गान्धीनि गुबै मुङा मामोन मोहनदास कुमार गान्धी ना मोहन सिंह करमचंद गान्धी ना मोहनदास करमसिंह गान्धी ना मोहनदास करमचंद गान्धी बेनि फिननाया जाहैबाय मोहनदास करमचंद गान्धी महात्मा गान्धीनि गुबै मुङा मोहनदास करमचंद गान्धीमोन Who was involved in the Kalinga War कलिंगनि दावहाजों सोरहा लोब्बा दङ बेनि फिननाया जाहैबाय अशोकाया कलिंगनि दावहाजों लोब्बा दङ Who was the first Mughal emperor गिबिसिन मुगल सम्राटआ सोरमोन बेनि फिननाया जाहैबाय बाबरा 1526 मायथाइयाव जेब्ला सेथि पानिपतनि दावहाखौ देरहादोंमोन माने इब्राहिम लदीनि एगेन्स्टै देरहादोंमोन बेनि उनाव मुगल साम्राज्यखौ बे दादोंमोन आरो
When was Bangladesh created? बांग्लादेशखौ माब्ला दानाय जादोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय बांग्लादेशआ माब्ला सोरजिजादोंमोन? बेनि फिननाया 1971 मायथाइयाव। मानिफ्राय दानख'नानै बानायनाय जादोंमोन होनबा पाकिस्ताननिफ्राय। Identify the correct pair of state and capital city of India होनदों। भारतनि गोरोन्थि गोनां रायजो आरो राजथावनि जराखौ सायख'। उत्तराखन्ड मुसुरी ना वेस्ट बेंगल कलकाता ना छत्तीसगढ़ रायपुर ना गोवा पानाजी। बेनि फिननाया जाहैबाय उत्तराखन्ड मुसुरी ऑप्शन नंबर ए। वेस्ट बेंगलआ कलकाताया वेस्ट बेंगलनि राजथावनि, रायपुरा छत्तीसगढ़नि राजथावनि, पानाजीया गोवानि राजथावनि। नाथाय उत्तराखन्ड मुसुरीया माने मुसुरीया उत्तराखन्डनि राजथावनि नङा। बेनि राजथावनिया जोंना देहरादूनसो। Which of the following position is appointed by the President of India? गाहायनि बबे मासिनि थिसननायखौ हादरगिरिया खालामो होनदों? रायजो बेंगिरि ना गंसे रायजोनि गिबि मन्थ्रि ना बिधान सभानि बुंथिगिरि ना रायजोनि केबिनेट मन्थ्रि? बेनि फिननाया जाहैबाय रायजो बेंगिरि। गभर्नर अफ द स्टेटखौ माने प्रेसिडेन्टआ थिसननाय जायो। Which statement is not correct? Visakhapatnam is a port city of Andhra Pradesh. Narmada is a river. Kanchenjunga is a Himalayan peak. Na Chilka Lake is in Gujarat. बबे बिबुंथिया नंखाय होनदों? विशाखापट्टनमआ आन्ध्र प्रदेशनि मोनसे बन्दर नोगोर। नर्मदाया मोनसे दैमा। कान्चनजंगाया हिमालय हाजोनि थिखिनि। चिल्का बिलोआ गुजरातआव दङ। बेनि फिननाया जाहैबाय नट कारेक्ट होनदों नालाय चिल्का लेक इज इन गुजरात। माने चिल्का लेकआ गुजरातआव गैया, बियो उड़िसायावसो दङ। बेनि थाखायनो ऑप्शन नंबर डी इज द करेक्ट आंसर। Which material is the gongana made of? गंगनाखौ मा बेसादजों बानायनाय जायो? औवाजों बानायनाय जायो। ऑप्शन नंबर ए। Which country did Nelson Mandela belong to? नेल्सन मेन्डेलाया बबे हादरनिमोन? बेयो खोला आफ्रिका माने साउथ आफ्रिकानिमोन आरो। Which continent is the Sahara Desert located in? Sahara Desertआ बबे जायगायाव दङ? बबे कन्टिनेन्टआव? साहारा बालाहामाया बबे हादरमायाव दं होनदों? अस्ट्रेलिया आफ्रिका हादरमायाव दङ। Which country is known as the gift of Nile? बबे हादरखौ नीलनि दान होननानै मिथिनाय जायो? बेनि फिननाया जाहैबाय इजिप्ट। इजिप्टखौ गिफ्ट अफ नाइल होननानै मिथिनाय जायो, माने नील दैमानि दान होननानै मिथिनाय जायो। Which vitamin is vital for bones and teeth? बबे भिटामिना बेगें आरो हाथाइनि थाखाय गोनां जायो? बेनि फिननाया भिटामिन डी। The normal blood pressure reading for an adult human is? सासे बैसोगोरा सुबुंनि सरासनस्रा थै नारथाया बेसेबां होनदों? बेनि फिननाया 80/120 मिलिमिटार पारा, माने मिलिमिटार मार्क्यूरि आरो। Which of the following IPL teams did महेन्द्र सिंह धोनी captain? महेन्द्र सिंह धोनीया बबे IPL दोलोनि दैदेनगिरिमोन? बेनि फिननाया चेन्नाई सुपार किंग, ऑप्शन नंबर बी। As on 1st of January 2024, who is the Minister of Panchayat and Rural Development of Assam? बेनि फिननाया रन्जित कुमार दासमोन, नाथाय दा सोलायखो ना माखो मिथिला आरो। Who wrote the book Runs and Ruins? Runs and Ruins मुंनि बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेखौ सुनील गावस्करआ लिरदोंमोन। सुनील गावस्करनि बेयो मोनसे अट'बायोग्राफि। In which language was Munshi Premchand's novel Godan written? बर'आव नायोबा मुंशी प्रेमचंदनि सल'मा गदानखौ बबे रावाव लिरनाय जादोंमोन? बेयो हिन्दी रावाव लिरनाय जादोंमोन बेखौ। What is understood by tsunami? Tsunami बुङोब्ला मा बुजियो होनो? जोबोद गोख्रों बारहुंखा ना हिमालय हाजोआव गेदेर बांग्रि मावनाय ना सानजा भारतआव गेदेर दैबाना ना लैथो सेरनि ओनसोलाव गोजौ दोहौ जाखांनाय?
बेनि फिननाया जाहैबाय लैथो रुगुङाव गोजौ गोजौ दोहौ जाखांनाय माने हाई वेव्स इन अ कोस्टल एरियास। In Assamese literature, who wrote under the pen name of सौरभ कुमार सालिहा? सौरभ कुमार सालिहा मुं लानानै लिरग्रा असमिया लिरगिरिया सोरमोन होनदों? बेनि फिननाया जाहैबाय ऑप्शन नंबर ए सुरेंद्रनाथ मेधि। By which year Assamese author was Mamure Thora Tarwal written? मामुरे थरा तरवालखौ सोर असमिया लिरगिरिया लिरदोंमोन होनदों? बेनि फिननाया जाहैबाय मामुनि रैसम गस्वामी बा डक्टर इन्दिरा गस्वामी। Which of the following has two humps on its back होनदों? गाहायनि बबेहा बिखुङाव मोननै दुबगां थायो? बेनि फिननाया जाहैबाय बैक्ट्रियान केमेल, ऑप्शन नंबर सी। बैक्ट्रियान केमेला मोननै हाम्स थायो, मोननै माने दुबगां थायो आरो बिखुङाव। बेखौ बबेयाव मोननाय होनोबा सेन्ट्रेल एसियायाव मोनो, जेरै मंगोलिया, काजाखस्तान, चाइना बेफोराव मोननाय जायो आरो। In which city of India is the Charminar located? चारमिनारा भारतनि बबे नोगोराव दङ? बेयो हायद्राबाद नोगोराव दङ। What is the length of a cricket pitch between the stumps? खुन्थिया फारनैनि गेजेरनि मोनसे क्रिकेट पिचआ बेसे गोलाव जायो? बेनि फिननाया जाहैबाय 22 years, ऑप्शन नंबर सी। बेयो थांनाय 2022 मायथाइयावबो फैदोंमोन दे। Near which landmark is the Atal Tunnel situated? अटल दन्दरा बबे जायगानि खाथियाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय ऑप्शन नंबर बी रोहतांग पास। रोहतांग पासआ बबेयाव दं होनोबा हिमाचल प्रदेशआव दङ। Which of the following is not extracted from crude oil होनदों? गाहायाव होनाय बबे मुवाखौ सोदाङै थावनिफ्राय दिहुननाय जाया? Not extracted माने दिहुननाय जाया होननानै सोंदों। बेनि फिननाया जाहैबाय नट एक्सट्राक्टेड होनदों नालाय, बेनि फिननाया जाहैबाय टार्पेन्टाइन अइल, ऑप्शन नंबर डी। पेट्रल, केरोसिन, बिटुमिन टार बिसोरखौ माने जों मानिफ्राय मोनो? क्रुड अइलनिफ्राय मोनो, सोदाङै थावनिफ्राय। नाथाय टार्पेन्टाइन अइलखौ फाइन बिफांनि रेजिननिफ्राय मोननाय जायो। रेजिन माने बिफांनि मोदै थायोना, बेनिफ्राय मोननाय जायो। बेनोमोन लास्ट कुइसना, बेनि उनाव मेथ्स जाहैबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होदो चेनेलखौ। गोजोन्थों।